मातुन बावगोन मा बुंबावगोन माथो दुखुनांथाव मैदेरानो मानसिखौनो फुथारना गालांबाय गथ' गोनां गथ'बो जों मोनो गथ' फिसाखौबो फुथारबाय मैदेरा आरो माबायाबो फुथारबाय बिमा बिफाखौबो फुथारबाय आरो सासे हिनजावसा गोदो बे थैयाखै बे खारबाय बिराद दुखुनांथाव बै मैदेर फैबानो खारनांगौ मैदेर फैबानो बे खाथियाव थानाङा बे हाग्रानि मैदेर फैबानो खार जेरावखि खार जेरावबो खारनां ओरैनो जानला माला मैदेर फैबाला हाग्रानि मैदेर फैबाला थाबाय थानो नाङा नङाब्ला बे मैदेरा फुथारगोन मा खालामगोन बिदिखाय हाग्रानि मैदेर फैबाला जेरावखि खारलां आरो खारलांनांगौ आरो जेरावबो माने थानो नाङा बेखाय मैदेरा फुथारना गानांगोन बिराद दुखुनांथाव बे गथ' फिसाखौ नायलाय बेयाव आंबो दुखु मोनदों बिहा बिमा बिफायाबो गैला बै मैदेरा बे बिमाखौबो फुथारबाय आरो बिफाखौबो फुथारबाय बे गथ' फिसाखौबो फुथारबाय बिराद दुखुनांथाव आं बेखौ नुनानै दुखु मोनदों आरो दुखु मोनदोंबो बे फट'खौ नुनानै मा खालामबावगोन